শিক্ষা সিমে আগিনি হাই হুগো 1 কেজি মাই রিখাকায় কাইখাকায় 100 মন থাইলিয়া তাবো আস্তে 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 কমি গই ফাইরবো হানি তেজ কমি ফাইও আবাইना बागैनो जों बुसखांनि साल' चिनि थांनानै बागै चिनि बोसाबुति रंनो जों लेखापरा मा फोरोंनाय ओ गामिनि बर'रक ओ गामिनि जे चेरायखनाय रंनो शिक्षित खायै समाजनि चाकरि टाकरि मा खायनाय ओंखायसे बर'नि नवोदय गामि जों सासा आंनाय बुक खायै जों आगिनि हाय सामुं तांगै तेओ नवोदय गामिनो जों सासा खायनाया आबायना बागैनो तिनि प्रधानमंत्री नाहारमुं तिनि मोदीजिनि नाहारमुं जे 75 বছরবো चिनि बर'रक जारा जनजाति चिनि तिप्रासा होनजानाय जों उखलक लायजा जों दाबो शिक्षा दीक्षा उन्नति मा खायनाय आं एडीसी सरकार बाय कक सालायै ओ नवोदय गामिनो हाई स्कुल सोनामनानै व्यवस्था खायनाय आमायना बागैनो बुसखांगो 5 जरा बाय कुनोया मनो क्लास 10 खायनो नांनाय क्लास 10 खायै उरो तंनानि परिनानि जतन खायनाय आंगरनि ईएम बाय कक सालायै मनो जोंनो टीटीआईडीसी ताबुक सालगो टीटीआईडीसी ने होयदे जों मनो हेंडओभार खायनाय आं डिउ बाय कक साका डिउ लेटार सिनाय एडीसी बाय कक सालायै जों मनो क्लास 10 पर्यन्त खायनाय बुसखांगो सुदुआनि अनुरोध तंनाय नरक नंनि बोसाबुतिनो मा परिरिनाय बोसाबुतिनो परिरिखाय नंनि भबिष्यत गाहामनाय आबायना बागैनो जत उरनि जारा उखलक लायजा माने बुकुं बारानि बिसिं पुरन्दर रियां जारा रियां र बरक सिनि दफाव उखलक लायजा आङै उखलक लायखा लेखाफोरा सोलोंया आबायना बागैनो उखलक लायो जों दाबो लेखाफोरा मा सोलोंनाय लेखाफोरा मा खायनाय सिनि बोसाबुतिनो मा गंग्रिनाय ते बिसिकक साया नरंनि उजों अनेक समस्या दङ जों साइमोनो खायसे ईएम साइ बसागा जे लामा कारेन्ट दै नरंनि बागै जतनो सेंसनिं जा चिनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी नरंनि बागै जतनो सेंसन खायजा जे नरंनि दै कारेन्ट ते लामाबो आं खायसिंगो पुरनि जे एनबीसीसी नि जे अतर एग्जीक्यूटिव इंजिनियर बांकक साका कयेक तिनिनि खरानि बिसंग रमदिन साका बरक साव वाते के खायमिया दिबा वाते के बलम हकमाय दिबा हगिबानो मा खायनाय चिनि बागै कारेन्ट जे सोलारि माने सोलार नष्ट खाङा आं सोलारनि जे एडीसी ते राज्य सरकार जों आलादाया राज्य सरकार ते एडीसी जों आलादाया एडीसी नि बर'रक जदिनो डेभलपमेन्ट या हाकाय चिनि राज्य उन्नति या आबायना बागैनो जों याक बा याक मिलुय जों ईएम टीटीआईडीसी नि ईएम चिनि कमल कलय बाय जों कक सालायना चिनि एरियानो जों डेभलपमेन्ट खायनानै आगोमै दङ बबा चिनि राज्यनि बायरिया टीटीआईडीसी चिनि राज्यनि बायरिया चिनि स्टेटनि बिसिङावनो आबायना बागैनो एडीसी डेभलपमेन्ट याखाय राज्य डेभलपमेन्ट या आबायना बागैनो बुसखांगो एडीसी ते राज्य सरकार मिलिउनो जत सामनो जों तांगायनाय ते आं बिसिकक सालिया आनि डीएमओ इमारजेंसी मीटिंग तमा बागै आं कमल बाबुनो साका आं माथानाय हनै ओ पान्नाना पायासा जरा सिनि ईएम साब तंनाय बेलाय हामबाय जतनो खुलुमबाय तंजांनाय हस्टेल 50 100 जों खुलुम रिजाका पयलानो हामबायाफोरो चिनि ओआम चाइनिनो मोआम चाइनिनो चिनि टीटीआईडीसी नि बरं गोनां ईएम कमल गलय सार फाइमाजा फाइगा चिनि मो साब डिविजन नि एसडीएम परिमल बाबू